लोगोफोर जालुकबारियाव नोंथांमोन देखायदो आइफोन लोगोफोर दिनैहाय आङो बिराबुल ब्लग्सनि न'आव दङ लोगोफोर बिथांखौ एसे खबर लानो फैदों दाहाय ओमफ्राय आङो बिथांजों दिनै लोगो मोनलायदों आरो ओमफ्राय आङो दिनैहाय बिथाङाव बुंदों लोगोफोरनो नों एसे आनबक्सिं खालामना देखायदो नोंनि आइफोनखौ लानाया साननैसो जाबाय लोगोफोर आङो भिडिअ बानायनो सानाखैमोन अब्लाबो जास्ट दसे देखायनोसै ओमफ्राय गाबोननिफ्राय आङो आइफोनजों केमेरा भिडिअ बानायगोन नालाय खेबनानै लोगोफोर बेखायनो आं बिराबुल ब्लगखौ लोगो हमनानै फैदों आरोखि मा खबर बिराबुल ब्लग्स मा खबर एडिटिं जागासिनो बिथांनियाबो नै भिडिअ फैगासिनो बिराबुल ब्लग्स नोंथांमोना सार्च खालामबानो मोनगोन दे आरो जों सानैजों नुलायबाय थाखायो नामा ब्र ओमफ्राय दा ओमफ्राय लोगोफोर आं बेखौनो आनबक्सिं खालामगोन दिनै बिथाङा जोंनि आइफोन 13 प्र मेक्स लाबाय बिथाङा मिथिखाबाय जानो हागौ आरो पुरा 4K 30 FPS आव भिडिअ फैगासिनो नंगौ ना औ अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फानि एन्टारटेनमेन्ट आनबक्सिं खालामगोन दे लोगोफोर दै आरो गाइस थाबैनो इनि चेनेलखौ 1K खालामना हो नोंहा केक हागोन ना हागोन जमा नागोन बिथांनि थाखायबो आं बिराद सापर्ट खालामो जों सानैबो बेरायखायो नोंथांमोना नुनो मोनदों जानो हागौ आंनि भिडिअखौ आरो नेक्स्टनिफ्राय धामाका भिडिअ नुनांगौ बायदि मोनदों आं ना अब्ला लोगोफोर आनबक्सिं खालामसै दै अके थ' लोगोफोर 1 सेकेन्ड दै अके नैबे जाबाय आंनि रयेल एनफिल्ड आं बेखौबो इउटुब सालायनो थाखायनो माने इउटुब बानायनो थाखायनो गिदिंनो लादोंमोन आरोखि नोंथांमोना सापर्ट खालाम लोगोफोर आं सानसे नङा सानसे जाफुंगोन सानदों आरो नोंथांमोननि अननायावनो इउटुबखौ मोजाङै सालायनो हागोन सानदों आरो ना मा ब्र' नै बिथाङा जा खस्थ' खालामो जाबाय बेखौ आं खुनिसै आयै बिथाङाबो जा खस्थ' खालामो आरो बिथांजों ओरैबायदि सापर्ट आङो मिथिबायना लोगोफोर नोंथांमोना बिराबुल ब्लग्सखौ नोंथांमोना साबसक्राइब खालामदो एकदम साबसक्राइब खालाम शेयार खालाम नायबाय था आरो जों सानसे नङा सानसे साक्सेस जागोन बायदि मोनदों ने जागोन ना जागोन नाजाबा जाफुंखागोन नङा होमबा अके लोगोफोर एसेनोसै हाय लोगोफोर आङो बिराबुल ब्लग्स इउटुबारखौनो आनबक्सिं खालामना होनोसै दे ब्र' ससमागान आनबक्सिं खालामदो लोगोफोरनो आं माने नेक्स्टनिफ्राय आङो ओस्टि आइफोनजोंनो भिडिअ बानायगोन ना लोगोफोर अ माय गड आइफोन अ माय गड आच्छा बेसोरनि मिस्टार सोमदोन येस लोगोफोर नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन आइफोनजों केमेरा भिडिअ बानायनायाव दै आनबक्सिं खालामदो गोख्रै खालामदो 13 प्र मेक्स गोसो लाखिबानो जाबाय आरो इनि दामफोरखौ जों बुंथ'ला बुंला लोगोफोर आइफोन माने नोंथाङा मिथिखागोन 13 प्र मेक्स होननाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिखागोन दे देखायना होदो लोगो बक्सिं अ माय गड आइफोन 1 2 3 अ माय गड जाबाय लोगोफोर थारमाने जों आनबक्सिं खालामबाबो जों कभार सफार माने लगायखादों आरो आनबक्सिंआ जोंना कभार सफार होखानाय नै बेबो कभार ओमफ्राय नोंथांमोननो आनबक्सिं खालामबाय आरो बेनो जास्ट आनबक्सिं खालामबाय आरो लोगोफोर बेनो आइफोना नोंथांमोननो आं बेखौनो देखायबाय एसे फानियै एन्टारटेनमेन्टै आइफोनखौ माने आनबक्सिं खालामना देखायबाय ओमफ्राय नोंथांमोना नुनो मोनबाय थासिगोन दिनैनिफ्राय आइफोनजों बानायनाय भिडिअ दै लोगोफोर आंनि ब्लग्स जेरावखि थाङा माने आं बेजों भिडिअ बानायगोन नोंथांमोना नायलांबाय था ना मा होनो ब्र' नोंथांमोना मा नुगोन ओस्टि नुसिगोन आइफोनजों बानायनाय 4K 60 FPS नुगोन आच्छा अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै ना मा होनो लोगोफोर टाटा बाय बाय नेक्स्टआव लोगो मोनगोन अके थेंक इउ लोगोफोर भिडिअआथ' जोब्बायमोन ओमफ्राय ससे क्लिकखौ नायदो आइफोनखौ आं गुवाहाटीनिफ्राय लाबोदोंमोन आरो ओमफ्राय लाबोनायाव माबायदि इन्जय जाबोदोंमोन लामायाव नोंथांमोना ससे क्लिक नायदो अके लोगोफोर आइफोन जालुकबारि वाव जालुकबारि आइफोन लोगोफोर जालुकबारियाव नोंथांमोन देखायदो आइफोन